एलेंमारि हाबाफारिखौ मावफुंनायनि सिगां आं इउ एन एकाडेमि बिजनेस स्कुलाव फरायदों मिथिहोहरनो नोंथाङा इउएनआव फरायनानै माबायदि पार्सेन्टेज लानाय जों सिगांनिफ्राय आङो सेथि मासियाव 91.16% लानानै उथ्रिनो हादों जों थांनाय बोसोरनिफ्राय बेबायदि पार्सेन्ट लानायाव बेसेबां खस्थ' सेथि खालामनो हाबना नोंथाङा सोर मासियाव सोर गाइड थांनायखौ खालामदों आंखौ आंनि फोरोंगिरिफ्रा मोजाङै मोजां फोरोंदों आं निसिमा सिगां जोंनि ओनसोलनि फरायसालियाव सिङाव थानाय फरायसा आनजाद जानायनि आरो सिगां जोंखौ समाय निसिमा लाहोयो ओनसोलनि सिङाव बेसेबां थानाय पार्सेन्ट मोनगोन फरायसा होननायाव बायजोआव बेयाव आङो फरायनाय 90 गासै जौखोन्दोनि फरायसाफोरखौ बांसिन लागोन होननानै आङो जथायनानै समाय लादोंमोन जोङो दा मोनसे बे निसिमानि खोथाखौ सिङाव खोनानानै थानाय सारमोनाबो जिथि मासियाव गोजोनदोंमोन बिनि थाखायनो सायख'नानै लादों बिथांमोना आंखौ बिनि थाखाय हाजासे जोङो आं जेसेबां नाजादों बेयाव जायफोर मदद होफादों आरो आंनि आइ बिथांमोनहा आफायाबो आंनि जिथि जाथि खुरमा बाय मासियाव बाहागिफ्राबो आवगायदों बिनि गासिबो थाखाय आंखौ जोङो बे सेथिसिम दावगाबोनायाव मान बिलाइ होनाय हेफाजाब जादों होजोबदों आरो आं बेयाव जायफोर आंनि बिथांमोनहा गासै आंखौ जाय मदद होदों बेफोरनि सायाव निसिमा दख'रा दुलाराय बर' गोजोननाय फरायसा जासिदों आफादनि आरो आं सिङाव थानाय नाथाय गोसो जिथि गोरबोजों मासियाव हामलायनाय जासिदों आवगायनो हायाखै नोंथाङा बेबायदि पार्सेन्ट मोननायनि फार्स्ट गेजेराव डिभिजन पास खै खालामनानै घन्टा फरायनो हादों बिथांमोनखौबो आङो आर'नाइजों गासै बरायनाय फुङाव जादों बेसेबां समनि आंखाल 4:30 बाजियाव सिखारोमोन जिथि आरो मासियाव आङो आवगायनो हानाय 7:30 बाजिसिम फंबाय फरायोमोन फुङाव आरो आरो बिनानाव आङो बिदिनो बिथांमोननि मुंखौ आं बेलासिफ्राव गिबियाव समाव फारियै जोंना आनजाद बुंथिहरनो जासिगोनाव सानबाय क्लासआ बन्द जादोंमोन बेखिनि समाव आङो जा गोसो जादों बेलासिफ्राव आङो ओंखारनानै फरायदों आरो मोनायाव आङो गासै 11 रिंगासिम थादों बेबायदि फरायनायनि माबाखौ निसिमा दख'रा दुलाराय बर' नोंथांखौ फरायसा सोरबाफोर गाइडफोर आफादनि खालामदोंमोन नामा आंखौ सिङाव थानाय आं हस्टेलाव थाखायो नालाय 2023 आंनि बे जाय जाय मायथाइनि हस्टेलाव जेब्ला फोरोंगिरि थायो जानाय बिथांमोना आंखौ गाइड जिथि खालामदों मासि आरो आवगायनो आं हानाय जायखिनिखौ बुजियाखै गेजेराव सेथि मासि बिथांमोनावनो आवगायनो हानाय सारमोनाव मिसमोनाव श्री मेदाममोनाव सोंनानै आङो आयुषा बसुमतारी बुजिना लादों दीपा जोंनि चिरां जिल्लायाव फुजित नोंथाङानो बर' बसुमतारी मिडियाम फरायनायनि गेजेराव बिमा फार्स्ट बिनि जाफैजेनना नोंथाङा बसुमतारी माबायदि फिल खालामदों आङो दानि गोसोखौ गोजोननाय मोन्दों मानोना एलेंमारि आं जेसेबां खस्थ' खालामदों नासो आं बिनि फिथाइखौ आमगुरि मोननो हाबाय दा जिल्ला आरो मा चिरां स्ट्रिमाव फरायनो गोसो नैथि जादों मासि आङो दा साइन्स आवगायनो लादों हानाय क'क्राझार इउ एन आव लाबाय आङो जोंफु जिउआव माबाफोर जानायनि बसुमतारी सिमांफोर नुदों बिमा आङो इयुनाव सासे गिदिर दाब्ला डाटा साइन्टिस्ट जानायनि सिमां बसुमतारी लादों आरो आं थांखिखौ जाफुंहोथारगोन नोंथांनि बिफाना मा नाममोन बिमा आंनि पुर्निमा आफानि मुङा बसुमतारी अजित बसुमतारी गामि आइनि मुङा बिनु बसुमतारी सिमलगुरि बेसिकेलि लासो नोंथाङा नोंनि इयुन आमटेका जेनेरेसनाव फैनाय बे क्लास 9 फरायनायफोरखौ थाना माबायदि फरायजानो आमगुरि लुबैयो सासे जिल्ला टपार चिरां जानानै बिथांमोनखौबो मोजाङै फरायसालि मोजां फरायनो जिटिबिए माने आमटेका फरायजानो थामथि लुबैयो माने मासियाव आवगायनो हानाय जोंनियावबो जाखिनि खस्थ' गोरदुवास मोनदों जोंबो मोसाहारि खस्थ' मोनदों सिगां बिमा जोंनियावबो बे दा एमसिकिउ जाबाय दीपा नालाय बेयाव बिराद खस्थ' मोनो बिरल मोसाहारि बेनिखायनो बिमा लेखाखौ जेखिनि हायो नयन जेसेबां लेखासिम मोसाहारि फरायनांगौ आरो जेसेबां गामि आउट लेखा दङ बेखौ मिदिनिपुर फरायफानांगौ लासो होमबासो जों जाफुंनो खैरामैला हागोन टेक्स्ट बुकनि अनगायै गुबुन लेखाफोरखौ फरायजानो लुबैयो थाना टेक्स्टबुकनि अनगायै आमगुरि बिदिनो गाइड जिल्ला बुकफोर मोनो चिरां बेफोरावबो ब्रैथि फरायनो लुबैयो मासि ओमफ्राय आवगायनो हानाय बेफोरनि देंखो कुइसनखौल' गयारि नायनांगौ बिफा बक्सा बिनि गयारि फिननायखौ लेखायाव बिमा नागिरना फैसालि लाफिननांगौ गयारि गाइड बुकनियाबो मोजां जाजोबनो गामि नागिरा बेनिखायनो सुमफ्रामगुरि लासो मोनसे गोजोनथाव रादाब गिबि खेबनि थाखाय बड'लेण्ड रादाब बिजोङा नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों अनलाइन बैसागु मोसानाय बादायलायनाय हाबाफारि देग्लायनि आंगो रंजालि बैसागु फोरबोजों लोब्बा लाखिनानै बे अनलाइन बैसागु मोसानाय बादायलायनाय हाबाफारिखौ लानाय जादों बे बैसागु हान्जा मोसानाय बादायलायनायाव बाहागो लागिरि नोंथांमोननि थाखाय माखासे नेमखान्थिफोरखौबो होखानाय जादों बर' हारिनि बैसागु मोसानायाव बाहायनाय दामजुफोरखौ दामथारनो नांगोन जेरै खाम जथा सेरजा सिफुं गंगोना थरखा जाबस्रिं बैसागुजों सोमोन्दो थानाय मेथाइ जाथारनांगोन बर'नि दोरोङारि गानग्रा जोमग्रा गानथारनांगोन मोसाखावरिफोरा साब्रैनि बाङाइ जानो मोननाय नङा बैसोनि सिमा गैया आरो हौवा हिन्जावनि सिमा गैया मोसानाय भिडिअ'आ 5 मिनिटनिफ्राय 10 मिनिटनि गेजेराव फोजोबनाय जाथारनांगोन भिडिअ'आ एडिटिं खालामनाय जानो मोननाय नङा बादायलायनायनि खालारा 23 एप्रिलनिफ्राय 14 मेसिम आरो फिथाइखौ फोसावगोन 15 मेआव मोनसे शेयाराव 10 नाम्बार मोनसे कमेन्टआव 5 नाम्बार आरो मोनसे लाइकआव 1 नाम्बार जायना बांसिन बेनो देरहागोन होखानाय नेमखान्थिफोरखौ मानिनानै सोलिथारनांगोन भिडिअ'खौ मोनानि 8 रिंगायाव बड'लेण्ड रादाब लाइभ फेसबुक पेजनि गेजेरजों हगारनाय जागोन मोसानाय भिडिअ'खौ वाट्सएप नाम्बार 70996574400 आव दैथायहरनांगोन मोसागिरि दामगिरि आरो रोजाबगिरिनि मुं आरो जायगानि आबुं थंखौ हरनांगोन मख'नो गोनांदि सेथि बान्था देरहासार जानो हानाय हानजानो नोगोद 10,010 रां आरो नैथि बान्था देरहासार जानो हानाय हानजानो 5,050 रां होनाय जागोन गोसो गुदुं नोंथांमोनहा गावबा गावनि हानजा मोसानाय भिडिअ'खौ वाट्सएप नाम्बार 70996574400
बेवहाय दैथायहरनो हागोन।